जाय बिथांमोना आंनि चेनेलखौ नायदों नोंथांमोना साबस्क्राइब आरो कमेन्ट खालामनो दाबाव। आं दा लादों नै मा लादों बेयो मा थाइबें ओमफ्राय बेयो मा सामब्राम आरो दङ नै बेदर आरो दङ खाथियाव दङ नै बेखौ मा होनो लोगोफोर नायनांगौ रुमाली रुटि आं बेखौ जागोन। अच्छा लगता है मेरे को रुमाली रोटी खाने के लिए। चिकन कट्टा ये रोल बना के खा सकता है, रोटी बना सकता है।
जालांबाय थानि लोगोफोर जा गोथाव बानलु एसे ज्रोम जादों Ya, es lo que